खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो डक्टर रनज पेगुनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि सामलायनाय समाव सोंनाय बिलाइया मोनफानि उनाव मोनफा लिक जाबोबाय थादों मोनफ्रोमबो मेट्रिक आनजादफोराव लिक जानायजों लोगोसे हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादनि सोंनाय बिलाइ आरो दा एचएस फार्स्ट इयारनि सोंनाय बिलाइया लिक जादों 21 मार्चआव जानो गोनां सानखान्थि आयदानि सोंनाय बिलाइखौ लिक जानायनि रिपर्ट मोननायनि उनाव आनजादखौ दोनथ'नाय जादोंमोन बेनि उनाव दा 24 मार्चनिफ्राय 29 मार्चसिमाव जानो गोनां हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनि गासै आनजादखौनो दोनथ'नाय जाबाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनिफ्राय बेखौ फोसावदों आनजादखौ दोनथ'नायनि सायाव बेखौनो फोसावदों दि अदेबानि फोरमायथिदों दि जायनाखि 21 मार्चआव सानखान्थि आयदानि आनजादा जानो गोनांमोन नाथाय 20 मार्चआवनो सोंनाय बिलाइ लिक जानायनि रिपर्ट मोनदों बेनिखायनो आनजादखौ दोनथ'नाय जादों दा गासै स्कुलनि इन्सपेक्टर आरो कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरा सानखान्थि आयदानि सिल खालामनाय सोंनाय बिलाइखौ मोनफिनबाय बिथांमोननि रिपर्टनिफ्राय बेखौनो मिथिनो मोनदों दि माखासे इन्स्टिटिउसनफोरा 20 मार्चआवनो सोंनाय बिलाइखौ बेखेवदों बेनिखायनो गुबुन आयदानि सोंनाय बिलाइखौबो बेखेवनायनि सन्देह जादों मानोना गुबुन आयदानि सोंनाय बिलाइयाबो बिथांमोननि आवथायावनो दंखायो बेनिखायनो 24 मार्चनिफ्राय 29 मार्चनि गेजेराव जानो गोनां गासै आनजादखौ दोनथ'नाय जादों आरो माब्ला खुंफिननाय जागोन बेखौ 24 मार्चआव अदेबानि गाबोन सावरायनाय जागोन होननानै मिथिहोदों गरिब दुखुथियाफोरनो सोरखारि न' होनायनि मुङाव जाहाथे 10,000 15,000 रां लानो हाया बेनि थाखाय सांग्रां जादों आसाम सोरखारा सोरबा जुदि न' होनायनि मुङाव बा न' होनायनि थाखाय रां बियोब्ला थोंजोङै WhatsAppआव अजद हरनो हागोन बेनि थाखाय WhatsApp नाम्बारखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोरखारि न' होनो थाखाय दा गामि गामि जिअ टेकिं खालामनाय जागासिनो दङ 26 लाख नखरा सोरखारि न'खौ मोनगोन बेनि उनाव सेप्तेम्बर दाननि सिगां 3,80,000 होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बेजों लोगोसेनो आरोबाव 10 निफ्राय 12 लाखसो नखरा मोनबावनो हागौ होननानैबो बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोरखारि न' होनो थाखाय जिबिका बायद'फोरा दा खाथिनि गामिफोराव थांनानै फर्म फिलआप खालामनायाव आरो न'खौ सावगारि सेबखांनायाव मदद होगोन बेनि उनाव गाव सभायाव थांगोन आरो थारैनो दुखुथिया नखरा सोरखारि न'खौ मोनमारदों ना मोनमाराखै बेखौ गामिनि सोद्रोमाफोरानो सायख'गोन गाव सभायाव जुदि सोरबा दुखुथियानि मुंखौ दाननानै होदोंब्ला ब्लक लेभेलाव कमिटि दानानै बेनि सायाव थांखि लानाय जागोन जिल्ला लेभेलाव थांखि लानाय जागोन आरो जुदि सोरबा दुखुथिया जानायनि उनावबो बेफोरनिफ्राय थालांनो गोनां जादोंब्ला आरो बेखौ गाव मोनदांदोंब्ला गावनो गावनि न'खौ सावगारि सेबखांनानै पर्टेलावबो हरनो हागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया श्रीलंकायाव गेलेहैनो थाखाय सायख'जादों सासे बर' फिसा गेलेगिरि घनेश्वरी बसुमतारी बिथाङा श्रीलंकायाव गेलेहैनो थाखाय सायख'जादों नाथाय श्रीलंकायाव थांनो थाखाय आखायाव रांखावरि गैया गावनि मेडेल सार्टिफिकेटखौ फाननानै श्रीलंकायाव थांनो थांखि लादों घनेश्वरी बिथाङा जाय गेलेगिरिया नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेनाय बायदिफोराव गेलेनानै आसामनि मुं लाखिबोदोंमोन बेबायदि गेलेगिरिया दिनै श्रीलंकायाव गेलेहैनो थाखाय गावनि मेडेल फाननानै थांनो थाखाय थांखि लानो गोनां जादों जेभलिन गेलेगिरि घनेश्वरी बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोनहा 22 अदेबानि आसामनिफ्राय 22 गेलेगिरिफोरा खोला भारताव गेलेहैदोंमोन जेराव 22 गेलेगिरिफोराबो श्रीलंकायाव गेलेहैनो थाखाय सायख'जादों जुदि आसाम सरकारा मदद होयोब्ला गासैबो गेलेगिरिफ्रानो थांनानै गेलेहैनो हागोन बेनिखायनो जाहाथे आसाम सरकारा मदद होयो बेनि थाखाय खावलायदों बिथाङा लोगोसे गुबुन गेलेगिरिफोरनो जेरै जिउ खुंनायनि राहा खालामनानै होयो बेबायदि फिसा फिसौब्लाबो जाहाथे आसाम सरकारा राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो आसाम सरकारनिसिम खावलायदों मानोना गासै आसाम जेरै कार्बि आंलं जरहाट तेजपुर ढेकियाजुलि आरो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बिथाङा गेलेदों होननानै फोरमायथिदों घनेश्वरी बसुमतारीया हाग्रामा महिलारिया दा हारसिं जाबाय आरो दैदेनगिरिनि आंखाल जाबाय हाग्रामानि जानानै राव होनो थाखाय दा दैदेनगिरि गैलिया बे खोथाखौ बुंथिदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ जायनाखि बिजेपि दोला हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै रोखा खालामबाय नाथाय UPPLआ हारसिं गेलेगोन होननानै रोखायै बुङाखै बेखौ लानानै उरखावगोरा ब्रह्म बिथांनि फिननाय
एलायन्सआव बिसायख'थि गेलेयोब्ला गन्डगल जायो बबे सिटआ सोरनि आखायाव थांगोन बेखौ लानानै गन्डगल जायो होननानै बुंथियो बिथाङा बिजेपि आरो इउपिपिएलआ हारसिं गेलेयोब्ला इउपिपिएलआ बांसिन मासियावसो देरहागोन मोननै जिनैनि बांसिन मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावदि थांनाय 2020 मायथाइयावबो इउपिपिएलआ हारसिङै बिसायख'थिखौ गेलेदोंमोन अब्लाबो गोहोआव फैदों बेनि उनाव दा 5 बोसोर गोहोआव फैनानै इउपिपिएलनि गोहोआ आरोबाव बांसिनबाय फारसेथिं हाग्रामा महिलारिया हारसिं जाबाय दैदेनगिरिनि आंखाल जाबाय हाग्रामा महिलारिनि जानानै राव होनो दैदेनगिरि गैलिया माब्लाबा प्रमिला रानी ब्रह्म कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोनहा टीम दानानै बुंफैयो नाथाय बिपिएफनि गुबै दैदेनगिरिफ्रा दा रावबो गैला होननानै बिबुंथि होयो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ ओजोंहाय बिजेपिआ हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनायनि उनाव इउपिपिएलआ हारसिं जाबाय होननानै गाग्लोबो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआ रादाय होनायनि 10% लाखिनो हायाखै टंलायाव रेल लामानि गोजौआव फ्लाइअभार बानायनो खोथा होदोंमोन सोरखाराव फैनायनि 6 दाननि गेजेरावनो मावनो खोथा होदोंमोन नाथाय दिनै 5 बोसोर जाबाय बेखौ बानायनो हायाखै दा इउपिपिएलना लोगो गैला बिसायख'थियाव देरहानायनि सिमांखौ नुनो हाला इउपिपिएलनाव रायजो राजानि सिगाङाव थांनोबो जेबो इस्यु गैला होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय पुलिस नासखाव सासे सुबुंखौ मोसौ फालांगि खालामनायनि अजद होनानै 21,000 रां लानायनि दायाव हमजादों 3 पुलिसआ लोगोसे हमजानो हागौ बारग' असियाबो लखिमपुर पानिगाव थानानि कनस्टेबल हिरण्य कुमार पाटगिरिजों लोगोसे हमगार्ड दिलीप कलिता आरो दीपक मिलि बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जादों राजकुमार दले मुंनि सुबुंखौ मोसौ फालांगि खालामनायनि अजद होनानै 21,000 रां लादोंमोन लखिमपुर पानिगाव थानानि कनस्टेबल हिरण्य कुमार पाटगिरिजों लोगोसे हमगार्ड दिलीप कलिता आरो दीपक मिलि बिथांमोनखौ दा हमनो हाबाय लोगोसेनो बे थानानिनो बारग' असि सत्यजित बराखौबो एरेस्ट खालामनाय जानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों बिपिएफ इउपिपिएल बिजेपि कंग्रेस जिएसपि आरो टिएमसि राजखान्थि हान्जानि अनगायैबो गुबुन राजखान्थि दोलोआ बिटिसिआव जोनोम जादों बायजो रायजोनि राजखान्थि दोलोआबो जोनोम जाफैदों बिटिसिआव उत्तर प्रदेशनि अखिलेश यादवजों दैदेनजानाय दोलो समाजवादी पार्टीखौबो दाबाय बिटिसिआव मोनफ्रोमबो बियाबाव साफा बिजाथि फसंनो थांखि समाजवादी पार्टीनि बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै साखाफारा जानायखौबो नुनो मोननाय जादों ओजोंहाय बिजेपिआबो साखाफारा जादों एमएलए राजीव ब्रह्मनि दैदेननायाव जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों गुनं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय धावलिगुरि प्राइमारिनि सिङाव थानाय खोला खुमगुरि गामिनि गामिगोराजों लोगोसे गंनै 19 नखरा बिजेपि दोलोआव जयनिं जाफैदों आरो बेबायदिनो बिजेपिखौबो बिटिसि बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों थारैनो बिटिसिआ सोरनि आखायाव थांमारगोन बेखौ समासो फोरमायगोन गोथार सदननि सिङाव एमएलए रुपज्योति खुर्मिया एमएलए अखिल गगैखौ बुनो हुमखि होनाय स्पिकार बुफायनो हुमखि होनायनि उनाव दा एमएलए रुपज्योति खुर्मिया रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिबाय बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि सदनाव बेफोरबायदि गाज्रि आखुथाय बाहायनाया बिजेपिनि संस्कृतियाव गैया बेनिखायनो रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाजों सावरायनानै दिलीप शइकिया जाहाथे एमएलए रुपज्योति खुर्मिनिसिम गांसे लाइजाम हरो आरो रुपज्योति खुर्मिया जाहाथे रायजो राजानि सिगाङाव निमाहा बियो बेनि थाखाय बुंथिहरदोंमोन बे लेखायै एमएलए रुपज्योति खुर्मिया दा रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिबाय रुपज्योति खुर्मिजों लोगोसे एमएलए अखिल गगैखौबो निमाहा बिनो नांगौ होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानोना एमएलए रुपज्योति खुर्मि बुंथिबाय थानाय समावनो अदेबानि बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो एमएलए अखिल गगैआबो गोबां बायदि बाथ्रा बुंनानै एमएलए रुपज्योति खुर्मिनि बिबुंथिखौ हेंथा होनो नागिरदोंमोन जायनि जाहोनाव बेफोरबायदि जानो मोनदों बेनिखायनो एमएलए अखिल गगैआबो निमाहा बिनो नांगौ होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों